गुड मर्निं दिनै जाबाय मानडे आरो आङो दिनै डेलि ब्लग मोनसे शुट खालामनो होनना सानदों स' आंनि डेलि ब्लगखौ नायदो ओमफ्राय आङो मोखांखौ सुबाय ब्रास खालामबाय दुगैथ'वाखै खानायखौ ओरैनो लाथ'दों दिनै बेबायदि अखा हागोन जां दिनै आङो नोंसोरनो माबा मोनसे बुस्थु खोन्थिनायदों स' नायदोंब्ला भिडिअखौ थांगासिनो बे जाबाय मोनसे फ्रुइट फिथाइ माने आङो बेखौ खोन्थिनायदो जोंनि जायगायावथ' आङो नुफेराखैमोन उनावसो जोंहा बाबाया लाबोनानै गायना होदोंमोन स' खोन्थिनोसै आङो बे फिथाइखौ नोंसोर मोनथिगोन ना मोनथिया नायदो जाबाय फिथाइया नैबे सिरिना दङ नुदोंना बेबायदि गोमो गोमो जानाया मोनदोंना माथाय मुथथे गोमो जानांगौ आरो बेनिफ्राय मोजांबो थाबावो बेबायदि आङो खनगोन आङो नोंसोरनो खनसे बिफांखौ खोन्थिनो नागिरदों बियो मानलानाय बिफां बियो बेबायदि ओरै मानलादों बिफाङाव बेबायदि केमेरायाव मोजाङै मबाइलाव नुदोंना नुवाखै आं मोनथिला आं एसे जुम खालामना होनोसै नुदों जांना बेबायदि एसे आरो दंसोयो बाट सिनायना मोनाखै मबाइलनि केमेरा क्वालिटिया बारा मोजां नङाना केमेरा गेदेरबा आरो बेथिंबो दङ फिथाइ नुहुरा बेनो जाबाय पेशन फ्रुइट बिनि नामा जाबाय पेशन फ्रुइट आङो मबाइलफोरावसो नुदोंमोन भिडिअफोरावसो नैबे जाबाय पेशन फ्रुइट आङो बिखौ लोंनानै देखायगोन मानोना बिखौ जाजायोबो बाट आं गोखै मोनो आरो बिखौ सरबतबो लोंजायो बेयावनो खननोसै आङो माबायदि सिरिखौ रानख्रबलायनाय बेखौ लाले आङो माहाय गोलैदों नुदोंना गोलैबाय खारबाय एसे गोथांबो दं एसे गोमोनबो दं गोमो कालारा मोजांसिन गोथावसिन जागोन बायदि मोनदों बेनिफ्राय बैखि हाग्रा सिङाव थाइसेना थाइनै नुदों आङो बाट बेयाव थांनो हाया मानोना बेबायदि सां होनानै बेयाव भात केरेला आरि मानला दङ बेयाव थांबा आरो दिगदार जागोन बिसाफोरासो बाना फैगोन बहाबा स' आङो बेयाव थांला बेनो जाबाय पेशन फ्रुइट नै नुनायावथ' इमान मोजां जानायाव बारा गोथाव नङा थेवबो जुस बानायबा गोथाव खिन्थु एसे आपेलफोर बायदि अरना जानो हानायबा गोथावसिन जागौमोन बेखौ सबबो बुङो इमान गोखै जानोनो हाया न' खाथिनिफोरा सोंबाय थायो मा बिफां मा फिथाइ बिसोरबो बुंदो आपेलफोरबा मोजांसिन जागौमोन अरनानैथ' जानो हागौमोन खमसे खम थेवबो जेबो नङा आं देखायगोन नेक्स्ट भिडिअआव बेखौ जुस बानायनानै मारै लोङो स' नायबाय थादो आंनि दिनैनि मानडे भ्लगखौ माने डेलि भ्लगखौ स' नायदो मोजां नुदों ना फिथाइखौ नुनायावथ' मोजां लोंनाबो देखायगोन आङो जाना देखाया आं जानानै गोथाव मोना स' आं दिनैथ' देखाया नेक्स्ट भिडिअसो देखायगोन होनखादो स' आंनि भिडिअखौ मानडे ब्लगखौ नायदो आङो सानजौफुनि ओंखाम संबाय दोङो दा बाजिबाय 12:30 बे जाबाय दालि ओमफ्राय आङो मैयानि अमा बेदर लाबोनाया
बेखौ आङो एवगासिनो दं खावसेथिं। बेयाव दङ भात केरेला, आलु, ओमफ्राय मुला। भात केरेलाखौ हामा जागोन होननानै आङो बेदरावनो होफाबाय, थाइनै दंमोन। दिनै बिदिनो जानोसै, बिदि जाबाबो गोथावानो जायो। आंनि दालिया मोनबाय, आं खोमोरनोसै। आङो नायनोसै टेस्ट खालायनानै एसे सामुसजों लोंग्रोनि, गोदै जाबासो गिलासाव लोंगोन आं। आङो आंनि पेसन फ्रुइटनि जुइस बानायनायनि भिडिअ शुट खालामबाय दंमोन, बेखौनो एसे खोन्थिबाय। नोंसोर नेक्स्टआव नायनो हागोन आंनि भिडिअखौ। मोनालायलांबाय, दा नैबे 5:30 जाबाय। आङो दहाय ओंखाम जानायखौ खोन्थियासै। ओंखाम जाखांनानै एसे रेस्ट लानानै आङो पेसन फ्रुइटनि जुइस बानायनाय भिडिअखौ शुट खालामदोंमोन। बिनि उनाव आरो दसे रेस्ट लाफिनबाय। दाना मोनासिगोन, आङो दिनैनि भिडिअखौ माने दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै। आंनि भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक मोनसे खालाम, ओमफ्राय कमेन्ट आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।